एबाराव जोंनि दैजिं फेस्टिभेलाव जोंनि कालचार इभेन्टआव गोबां इभेन्ट थाबावगोन जेरै थांनाय बारनि बादि आर्ट कम्पिटिशन भइस अफ दैजिं थांनाय बाराव डान्स कम्पिटिशन गैयामोन किन्तु एबाराव जोङो डान्स कम्पिटिशनखौ लानाय जादों आरो बेजों लोगोसे मिस्टार एन्ड मिस दैजिं जितु फेशन श' बेजों लोगोसे आरो किड्स फेशन श' बेखौबो जों लाफानाय जादों थ' बेनि अडिशना जोंना फैगौ 18 डिसेम्बरनिफ्राय स्टार्ट जागोन थ' 18 डिसेम्बराव जोंना मिस्टार एन्ड मिस दैजिंनि फेशन श' जागोन अडिशना जागोन आरो बेनिफ्राय 19आव किड्सफोरनि अडिशन जागोन आरो डान्स दैजिं डान्सनि जितु अडिशन बेयो 20आव जागोन आरो भइस अफ दैजिंनि अडिशना 21 डिसेम्बराव जागोन थ' बेखिनि एबारनि अडिशना जोङो थांनाय बाराव जितु बानायदों बङाइगाव डिस्ट्रिक्ट लाइब्रेरियाव बाहायनो एखेलगे जागोन बाहायनो गासिबो माबाफोरा जागोन आरो मोनसे जोंनियाव एबाराव फेशन श'आव जायफोर माने उइनार जागोन स्पेशेलि आइजोफोरखौ जोङो लेकमि फेशन श'आ डाइरेक्ट बिसोरखौ लांनाय जागोन आरोखि लेकमि कम्पानिनिफ्राय माखासे दैजिंनि प्रिपारेसनफ्रा माबायदि जानानै दं दैजिंनि प्रिपारेसनाथ' दा जथेस्थ' भाबै गावबा गाव साब कमिटि हिसाबै सोलिबाय थादों बेखिनियानो आरो जेरैखि दैजिंनि मेन एट्रेक्सनानो कालचारेल बा बयबो एक्सपेक्टेसन खालामगासिनो दं गुबुन गुबुन गिदिर गिदिर बलिउड एक्टर नङाबा बाहेरानिफ्राय आर्टिस्ट फैगोन थ' बेफोरनि सायाव एसे मानसिफ्राबो मिथिनो लुबैदों एबाराव जोंनि जितु थांनाय बाराव बलिउड लेभेलनि सिंगारफोर फैदों एबारावबो जथेस्थ' भाबै फैगोन थ' दासिमाव जोङो कनफार्मेसन खालामथ'नो हायाखै थ' बेयाव जोङो रायलायनाया कन्टिनिउ जाबाय थादों थ' जोङो उइदिन सर्ट टाइमाव नोंथांमोननो जोङो इनफरमेसनखौ हरनाय जागोन अफिसियेल एप्सआव गासिखौबो मोनजोबगोन थ' जोङो साननै सानथामसोनि गेजेरावनो गासिबो डिटेल्सखौ नोंथांमोनहा मोनजोबगोन ससियेल मिडियायावबो बिराद मोनसे फेक लिस्ट आर्टिस्टफोरनि फोसावनाय जादों बेनि सायावलाय माथो नायजादों फेक आजिखालि नोङो ससियेल मिडिया गावबा गाव मोनसे बयनिबो आखायाव राइट्स दं मिडियाखौ जाय गोसो जेरै बिदि खालामो बेथ' खालामगोन बेथ' जाबाय थागोन बेथ' जोंनि साब कमिटिया रायलायनांगौ बा जोंनि दैजिं कमिटिया बेखौ साननांगौ जेबो गैया थ' जोंनिफ्राय जोंहा अफिसियेलि मोनसे एप्सआव बियो जथेस्थ' भाबै अफिसियेलि ओंखारगोन जितु सोर आर्टिस्ट फैगोन बबे समाव सोर माबायदि जागोन बे जथेस्थ' ओंखारगोन जोंनि अफिसियेलि एप्सआव